जायफोरा नैबे मुदुफुरानो जा जियादलानो जा नैबे जोंनि गगामुग मिंमां एरियायावहाय जायखिनि जायगायावहाय माने अरुणाचल बर्डारावहाय जायफ्रा हाजोआव बेरायनो थाङो बा पिकनिक हिसाबैहाय इन्जय खालामनो थाङोमोन बिथांमोनहा दा फै आरो थांनाङा लामाखौबो अलरेडि बन्द खालामनानै दोनदों बिथांमोनहा जाहाथे माने आसामनि मानसिफ्राबो अरुणाचलाव थांनो हाया आरो बेजों लोगोसेनो अरुणाचलनि मानसियाबो दायो आसामाव फैनो हायि बायदि लामाखौ माने होथेना दोनदों। गुड इभिनिं बयनिसिमबो गोजोन बेलासिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। दिनैहाय जाथाय नोंथांमोना ससियेल मिडिया नुबाय जानांगौ बिनिनो सोमोन्दै आं फंनैसो बुंनो नागिरदों। माने बे जाहैबाय हाखौ लानानै जोंनि माने अरुणाचल आरो आसामनि गेजेराव बे माने सिमा बर्डाराव आरो बेवहाय माने मोनसे दाङाबाजि जालायबाय। दाङाबाजिया बेबायदि जाहैबाय माने गुलि गावनानै सोरनिबा देहा मोदोमफोराव हाबनाय, सोरनिबा खाफालाव नांलायलांनाय, बेजों लोगोसेनो आरोबाव मा जाहैबाय सोरखौबा माने मेडिकेलाव लांनाय, डिब्रुगड़आव लांनानै दिनैसिम माने बिथांमोनखौहाय माबायदि अबस्थायाव दङ बेनि दासिम आरो जेबो आपडेटखौ आं मोनथ'वाखै। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौहाय नैबेखौसो खावलायनो नागिरनाय बेनो, दाख्लैबो जोंनावहाय नैबे मुदुफुर आरो जा नैबे गेरमेर जिथुनाखि अरुणाचल बर्डाराव गामियाव बेयावबो दाख्लै माने लामानि जाथाय जानानै हानि सेलायलायनायनि बेलायावहाय दाङाबाजि मोनसे गिदिर जाथाय जानानै थांबाय। आरो दिनै माने मास मोनसेनि गेजेरावनो आरोबाव हेमे बस्तियावहाय बड'ति गामिनि जोंनि आसामनि मिसिं आरो ओरैजाय थाबाय जोंहा आदि बिथांमोनहाबो हानि सोमोन्दैहाय दिनैहाय रायलायलायनो होननानै थांदोंमोननो। बिथांमोना बे रायलायलायनो थांनायावनो बिथांमोनहा मा जाहैबाय अरुणाचलनिया माने जानला मोनला फायरिं होलाबायनायावनो सोरनावबा साइडआव गसंलाबायना थानायफोरनावहाय सोरनावबा आथिङाव नांबाय, सोरनावबा आखाइयाव नांबाय, सोरनावबा खर'आव नांबाय। खिन्थु सोर साबेसेया मेडिकेलावहाय गासै 9 जन लांदों होनना बुंदों। 9 जननि बिथोराव 10 जन जाहैबाय लास्टआव, सासे लांबावदों। 10 जननि बिथोराव सोर सासेया मा जादों आं बेखौ दासिम जेबो आपडेट मोनथ'वाखै। जुदि आपडेट मोनोब्ला आं नोंथांमोननोहाय बेखौबो आं निस्सय होबावगोन। खिन्थु जाथाया मामार हसाना मिसा नङा होमबा? हसाया एकदम रेल सैथो। बे जाहैबाय माने हाखौ लानानै दाङाबाजि अरुणाचल आरो आसामनि बर्डार नैबे सिमायावहाय बिराद माने दिनैजाय माने जानाया फार्स्टआव जादोंमोन जोंना ओरैजाय जियादल मुगावहाय, बेनि सनखौ आं बावबाय। ओमफ्राय नै थांनाय मासनि गेजेरावसो जाबाय नैबे जा मुदुफुराव, आरो नै आखौ बे मार्चनि गेजेरावनो आरोबाव नैबे हेमे आरो जा बड'तिनि गेजेराव आसामनि आरो अरुणाचलनि गेजेराव दाङाबाजि। खिन्थु जाथाया बेसेबां माने मानिफ्राय जानाय होनना बुङोब्ला हाखौ लानानै जोंहा आसाम आरो अरुणाचलनि गेजेराव रायलायलायनो थांदोंमोन आरो रायलायलायनायनि बेलायावनो बिथांमोनहा माबोरै जाखो मिथिला, माने नांलायलायनाय जाबाय खोमादां गेजेराव, बेयावनो फायरा होलायनाय जाबाय। थिगानो जाथाया जाबाय माने बियो ओरैबायदि गिदिर जागोन मोनसे समावहाय। दायो बर्थमानसिम आं मिथिना मोननायाव माने मिलायलायगोन बायदि स्टाइलाव दायो माने जब्द थाथ'नांगौ होननानै बुंलायनाय जादों आरोखि। दा मा जाहैबाय मोनसे खोथाया नैबेसो, जोंनि आसामनि जिमानखिनि लाइमोनफोरा, सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि नैबे अरुणाचलावहाय माने बेलासि समाव माने इन्जय खालामनो फैयोमोन, जानो लोंनो बा बेरायनो फैयोमोन, बिथांमोनहा दा नैबेबायदि समावहाय नोंथांमोनहा दा फैसै। माने थासारिया बिराद गाज्रि आरोखि। मानो होनना बुङोब्ला माने जायखौहाय बिथांमोनहा गुलि गावनानै माने जखम खालामबाय, बिथांमोननिखौ लानानै बिराद दुंहाव थासारि जादों। आरो नंगौबो दानिबो नैबेयावहाय जों अरुणाचलनि सासे बोराय मानसिया माने फुङावनो फैदोंमोन। बेबो बिदिनो जेनेबा थांलाय फैलाय खालामबाय थाखायो बे मानसिया, जोंबो सिनायखायो। बिथांखौ माने लामा ससेनिफ्राय लाबोनानै नोलोबारिसिम आरो ओरैजाय लांनो नागिरदोंमोन खोमादां, खिन्थु बेयावनो नोलोबारियावनो नाख्लायलायनाय जादों आरोखि। ओंखायनो आङो बयखौबो जा नैबे फंबायमोनखौ बा फंबाय बिनानावमोनखौ मोनसेल' खावलायनाय, जायफोरा नैबे मुदुफुरानो जा जियादलानो जा नैबे जोंनि गगामुग मिंमां एरियायावहाय जायखिनि जायगायावहाय माने अरुणाचल बर्डारावहाय जायफ्रा हाजोआव बेरायनो थाङो बा पिकनिक हिसाबैहाय इन्जय खालामनो थाङोमोन, बिथांमोनहा दा फै आरो थांनाङा लामाखौबो अलरेडि बन्द खालामनानै दोनदों बिथांमोनहा, जाहाथे माने आसामनि मानसिफ्राबो अरुणाचलाव थांनो हाया आरो बेजों लोगोसेनो अरुणाचलनि मानसियाबो दायो आसामाव फैनो हायि बायदि लामाखौ माने होथेना दोनदों। आरो जुदि बे लामा होथेनायावनो गमामायैनो माबा मोनसे जायोब्ला रिसपन्सिबोला सोरनि जागोन आरो बिनि दायनिगिरिया सोरनि जागोन? बेयो माने गावनो माने दायखौ माने रुजुनानै लानाय जागोन आरोखि। मानो होनना बुङोब्ला माने थासारियानो जाबायदि गरमखा, बे थासारि गरमावनो जुदि नोंथांमोना जबरदस्ति थांनानै सिङावहाय माबा मोनसे हसाके जाथावै जाथाय जायोब्ला नोंथांमोनखौहाय रावबो रैखाथि होनो थाखाय रावबो थांनाय नङा, आरो नोंथांमोनखौ रैखाथि होनो थाखाय रावबो
सासेबो मोननाय नङा आरोखि बा नोंथांमोना सेफटिबो जानाय नङा। बेनिखायनो आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय, जियानो जा नोंथांमोना साननाङा जे जेनेबा जोंनि जाथिजों जायाखै बा सोरनिबा जाथिजोंसो जादों बिथांमोनहासो जालायगोन, बिदि नङा। दा माने जाहैबाय माने आसाम आरो अरुणाचल बायदिसो लागासिनो दङ जाथायखौनो लानानै आरोना। स्वयं माने आंबो गिनानै आंबो थाङाखै जायगायावहाय, खिन्थु फ्राय मानसिया थांदों, ससियेल मिडियाफ्रा थांदों, खिन्थु आङो बिथांमोननि माखासे माबाफोरखौ नुनानैनो आं गिनानै थाङाखै। माने बिथांमोना मा जायो, हाजो सानिफ्राय एकदम जाला मेला फायरिं हरलाबायो, माने ओरैजाय एकदम ओरै थाथा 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 बिदिसो हरलाबायो। होमबाथ' नोङो जुदि जाला मेला जुदि हरोब्ला, होमबा अखा हानाय बायदि जुदि गुलिया फैयोब्ला नोंथांनावबो फैनो हागौ आरो। जुदि बाराद्राय सिटुवेसना जुदि गाज्रि जायोब्ला बिथांमोनहा बिदिबो हरनोबो हागौ। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननावहाय न'खर वाइसआवहाय माने सिलाया थाखायो हिसाबै आरो। बेनिखायनो माने जों गिनाया गाहाम। आरो जुदि जों गासैबो जुदि गाव गावनि माखासे माबाफोरखौ सानलायलायनानै नोंथांमोनहाबो जुदि फैयाबा गाहाम। सोरबाफ्रा फ्राय मानसिफ्रा मिथियाखैबो जानांगौ खोमा, दिनैहायबो सोरबा फैदोंमोन, फैनानै माने लामाखौ होथेलायनाय नुनानैसो सोरबा माने गिदिंनानै थांफिनलायदों आरोखि। बे बेलाखौ आं नुनानैनो बे भिडिअखौ बानायबाय। नोंथांमोनखौ आंनि खावलायनाया बेनो, बारे सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामना हो। सोरबाफ्रा जुदि बेरायनो जुदि फैनो नागिरदोंब्ला गगामुग मिंमां ओरैजाय नैबे जोंनि जियादल बा ओरैजाय सिल'नि बा ओरैजाय जोंनि नैबे मुदुपुर आरो हेमे ओरैजाय साइडखैजाय दाफैयो। दायो माने जायगानि थासारिनि अबस्थाया ओरैबायदि गरम, नोंथांमोनहा जुदि फैयोब्ला निस्सय माबा मोनसे जाथायाव भुगिनांनोबो हागौ। ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननोहाय हरबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनोबा शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे सोरबाफ्रा जुदि मिथियैफ्रा मिथिनानै जाहाथे फैयालासिनो दा बा गावनि जायगायावनो थानानै माखासे इन्जयखौ जोङो लानो हागोन। आरो सिटुवेसना ओरैबायदि गाज्रि दायो थासारि आरोना। दा निस्सय माने ओजोंहाय अरुणाचलनि मानसिफोरा गाव गावनि न'आवनो थानानै माने गावनो लोगोआव सिलायखौ लाफानानै निस्सय बिसोरो बेरायबाय थागोन आरोखि गावसिनि एरियायावहाय आरो। मानो होनना बुङोब्लाथ' बिसोरनाथ' गासिबो हाग्रा एरियाखा नालाय, बबे जरावहाय थाखुमानानै बबे साइडनिफ्राय मा हरगोन नों जेबो फात्ताखौनो मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला माने बेयाव सोर माने आसामनि होननाय लोगो लोगो बा अरुणाचलनि होननाय लोगो लोगोनो माबा मोनसे बेयावहाय दाङाबाजि जाखाबाय नालाय। आसाम आरो अरुणाचल बे बेलायावनो जुदि आसामनि सोरबा जुदि थाङोबा बिथांमोनहा मथथे माबा मोनसे एटेक खालामनो हागौ आरोखि। बे जों माने साननांगौ लागा जादों आरो जाथावगौबो आरो जानोबो हागौ। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनाया बेनो आरोखि, नोंथांमोना जुदि मिथियाखैब्ला भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे सोरबाफ्राबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिलायो आरोखि। होमबा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय, नङा होमबा? आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। आरो आं मोनसे खोथाखौ नैबेखौहाय जुदि आङो आपडेटखौ होबावगोन नोंथांमोननोहाय, जुदि आङो मेडिकेलाव लांनायफ्रा दासिम आरो साबैसे माबायदि जाखो आं बिनि सायाव जेबो मिथिथ'वाखै। खिन्थु आङो नोंथांमोनहाय निस्सय माने आपडेटखौ आङो हसाखिया समाव आङो नोंथांमोननो बिनि सायाव भिडिअ लानानै मोनसे फैबावगोन। नोंथांमोना मथथे भिडिअखौल' नेनानै थाबाय थाबानो जाबाय।